आगै एसे मोजां मोनबायना? औ नों आंखौ मानो थैनो होदि? आंखौ मानो बासायनांगौ? आं नोंसोरनि थाखाय सनिसो। धै फाग्लि बिब्दि होनो नामा? आब' नों रादायखौ फन खालायदोंमोन ना? खिन्थादोंमोन ना नोङो आं हस्पिटालाव दंमोन होननानै? आगै नों रादायनि बाथ्राफोरखौ सानबाय थानांला। खिन्थादोंमोन आं, नाथाय बियो मा आब'? मा बुंनाय रादाया? बियो फैगोन होननाय ना? बुङाखै, बियो फैगोन होननानै बुङाखै। नोंखौ हस्पिटालाव दं होननाय लोगो लोगोनो खोनानानै बियो फनखौनो दाननानै होदों, मिथिबाय? खोनासं रानि, नों दिनैनिफ्राय रादायनि नाम मुं लानांला आरो बिखौ नोङो लासै लासैनो बावगारनो नाजादों। फंबाय? औ आब'। आब' आं थांसै खोमा दे। आं नोंखौ नेनानैसो दंमोन। ए फंबाय थांसैमोन? औ आब' थांसै दे आङो। नोंसोरबो मोजाङै मोजाङै थांब्लानो जाबाय। मायबाफोर गाज्रिफोर मोननांला आरो। है फंबाय, मानो गाज्रि मोननो? गाज्रि मोना। नों जोंनि थाखाय इसोर बायदिसो। नों नङामोनब्ला दिनै आं आंनि बिनानावखौ मोनफिननाय नंलामोन। दे इसोर नोङार' आब'। इसोर बायदियानो आरो। नोङो थांनायनि सिगां सुदेमखौ नायलांला खेबसे? अ फै थांनायनि सिगां एसे माथो होलांदों। थौ होमब्लालाय। आंखौ खेबसेबो नायनो फैयासै बि अन्थाइ बिखाया हस्पिटालाव थानो होनना मोनथिनानैबो। अन्थाइ बिखा नोङो। सुदेम, रानि। औ मा आब'? नै रा, नों बिखौ सिनायदोंना? सिनायाखै आब'। सिनायाखै? इसेबो गोसोआव गैया? मोजाङै हमनो हायाखै आं आब'। बिग्राय बियो। नोंखौ बासायनाया बिनो। बियो नङामोनब्ला नोंखौ दिनै नुनाय नंलामोन जों। सिनाय मोनै मानसिब्लाबो बियो गावनि साननानै जोंखौ दिनै मदद खालायदों। रावबो मदद खालायैयाव। बिग्राय नोंनि बे मददखौ जों थैजासिम बावगारनो हानाय नङा। जेबो नङा आब'। नांगौ समाव मानसिया मानसिखौ मदद खालायलायाबा माबोरै जानो? जोंनि थाखाय बेसेराया गोबां खस्थ' जाबाय हरसे मानि। जेबो गाज्रि मोननाङा दे फंबाय। मोना आब', जेबो नङा। दे दसे रायज्लायथ'लाय नोंसोरो, आं फैगासिनो र'। नों आंखौ मानो बासायनांगौ? नों आंखौ बासायनो नाङामोन। आंखौ थैनो होनांगौमोन। मानो थैनो होदि? बिब्दि बुङा, हामा बिब्दि बुंनो। माखौ मिजिंथिना थांनानै थानो आङो? जुलि जायै सिख्ला, आंनि उदैयाव दाननाय जानाय गथ'खौ उदैयाव लानानै आं मा मिजिंथिना थानो? आंखौ आरो आंनि जानो गोनां बे गथ'खौ बे संसारनि समाजनि मानसिया गोजोन खुसि थानो होनाय नङा। बेखायनो आं बेबायदि खालायदों। गोसो गैया आं थानो। बेबायदि बुङा सुदेम। समा रावनिबो नङा। दिनै नोंनि समा गाज्रि जादों। सानसे समाव नोंनि समाबो मोजां फैगोन। बेखौनो नोङो आसा खालायनानै थांनानै थानांगोन। आं बायदि खाफाल गैयै मोजां मोननायजों नेवसिजाग्रा मानसिया थांना थानानैनो मा खालायनो? जेबो मोन्थाय गैया आं बायदि मानसि थांना थानायनि। नाय सुदेम, आं नोंनि रावबो जाया, नाथाय थेवबो आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंगोन। संसाराव मानसिया मोजां मोननायनि थाखायल' थांनानै थाया। नेवसिजाब्लानो जे नों थैलांनांगौ, नेवसिजाब्लानो जे नोंहा रावबो गैला बे संसाराव, बे नङा। बे संसारा जोबोद समायना आरो बे संसाराव मावनो गोनां गोबां खामानि थायो। मोजां मोननायाल' मोनसे लामा नङा थांना थानायनि। आं मिथिगौ नों थार बाथ्राखौनो बुंदों, नाथाय आं मेंबाय। इयुनखौ साननानै गिनाय मोनो आङो। रावबो मिथिया सुदेम, इयुनाव मा जागोन। नों इयुननि बाथ्राखौ साननानै
दानि समखौ गाज्रि दाखालाय। आंखौ नाय, आं सासे मावरिया, मानसिफोरजों नेवसिजाग्रा, मिनिजाग्रा, मुगैजाग्रा, जुमुदै गारजाग्रा बेबायदि मानसि आं सासे मावरिया। मानसिफोरा आंखौ खाथिथिं थांब्ला आगोल बुङोमोन, सोर बापनि फिसा बियो, सोर बापिनि फिसा होननानै। मालानि खालाय खैफोद जाना बेयाव एसे बैयाव एसे खामानि मावना बिबथिंना जानानै देरबाय। नाथाय आंबोथ' सुइसाइड खालायनो हागौमोन। एसेबां मानसिफोरजों मिनिजायो मुगैजायो, आंथ' थैयाखै। आगोल सानफ्रोमबो बोथिसे ओंखामखौनो मोनजायामोन, नाथाय दिनै मोनजायो। खारन आं हार मानियाखै, आं खामानि मावो। दिनै आं मम' दखान होनानै दिनै बोथिसे नङा बोथिथाम ओंखाम मोनजायो आं। राननानै थानाङाखै। बे संसाराव नोङो जुजिनो नाजानांगोन। नों जोनोम मोनदो जेला नों जुजिनोबो नांगोन खैफोदफोरजों। मिथिबाय? थैनायाल' मोनसे लामा नङा। इयुनखौ रावबो मिन्थिया, रावबो नुवाखै। बेनिखायनो नोंबो इयुनखौ साननानै बेबायदि आरो गाज्रि खामानि, बेबायदि दुखुआव गोग्लैनाय खामानि दा माव। सरि दे, आं बांद्राय बुंफ्लांबाय, आंखौ निमाहा हो। माने आं नोंखौ सुइसाइड खालायनाय नुनानै खर' गाज्रि जाजोबदोंमोन। एसेबां मोजां न'खर मोनदों नोङो, न' बिफा दङ, बिब' दङ, एसेबां अनो। मानि खोमि दङ? जानाय लोंनायनि खोमि गैया, नोंसा गासैबो साख्रि मावजोबो न'आव, जेबो खोमि गैया। मोजां मोननायनि थाखाय सोरबा थैयो नामा? आंखौ नाय, आं दिनैसिमबो थैयाखै। आं जेसेबां दुखु लानानै बे संसाराव थांनानै दं, बे दुखुआ नोंनि थाखाय माने नोंनि दुखुआ जेबोआनो नङा। बांद्राय जाबाय। नों साननो हानाय मम' दखानियानो एसेबां बाथ्रा बुंनो एसेबां खुगा होननानै, अबेनि मानसि मा बुंफैदो होननानै नों साननो हानाय। सरि दे, आं थारमाने मा बुंनो आरो। दे थाथ' थांसै आं। बिग्राय, थेंक इउ। नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै आं आंनि गोसोखौ एसे रेजें मोनबाय। थेंक इउ। इउर वेलकाम। दे थाथ', मोजाङै था। आरो माब्लाबा आंनि दखानाव मम' जाहैबानो जाबाय। दुखुनि समाव आंखौ मिनिहोबायलै। आइ फिसा। औ आफा, मामोन? आइ, आं रादायमोन न'आव खेबसे थांना फैनोसै नामा? बाथ्राखौ क्लियार खालायना फैनोसै, मा खालायो मा मायो। रादायमोननाव? नाङा आफा। आफा, रादाय आरो रादायनि न'खरनि मानसिया जेबो बुङालाफासिनो गोबां बाथ्रा फोरमायखाबाय। एसेबां मा जालांखौ, एसेबां जालांनायनि उनावबो बिसिनि न'खरनिफ्राय सासे मानसि नुजाफैयाखै। बेबायदि न'खरनिफ्राय आरो मा आसा खालायबावनो आफा? थैखौसो ना थांखौसो जेबोखौनो खौरां लाफैयाखै। आं मिथिगौ आफा, रादायनि बिमा बिफाया रादायनि बारगा जेबो खामानि मावा। खेबसे थांनाय मोनब्ला थेवबो। नाङा आफा। आफा, रादाया आंजों जा खालायनांगौमोन खालायजोब्बाय। आंनि न'खरनि सनमान, आंनि अननाय गासैनिखौबो गोसोफोरखौ सेफायजोब्बाय बियो। बेबायदि अन्थाइ बिखा मानसिनि महर नायनो गोसो गैला आं आफा, आरो हाला आं बेजों संसार जानो। बेबायदि मानसिजों जुलि लास्लायस्लाय हारसिं थानायानो मोजां। साला मोनजारिफोरा लामा गेजेराव डिस्टार्बनो मम' दखान बाल दखान होगोन इयाव। साला खुन्दायना गालांगोन र' आं दिनै, सायथोआ सानफ्रोमबो। मोनदों साला। साला मावागारा बिफानि सायाव मोनजादोंथ'। माब्लाबा थाइसे फैसा खामायनानै देखायनाय, बिनि उनाव दखान सेफायना देखाय। दे एसे थाब होनो नाजाबानो जाबाय। औ दे। आब'। औ नानि, मा? आब', आङो एग्जामखौ होथारनोसै होननानै सानदोंमोन। ए मोजांसो, हो आरो। आब', आं हारसिं थांनो माबोरैबा मोनो। फर्म फिलाप खालायनांगौमोन। आब', आंखौ मानसिफोरा माबोरैबा नायसै। आं हारसिं थांनो माबोरैबा मोनो। ए बेखौनो, आंनाबोथ' दा सुटि गैथ'वा।
नों बिग्रायखौ लाना थाङा मानो? हे? बिग्राय? औ, बिग्रायखौ लाना थां। नों मा सानदों? बिग्राया इउनिभारसिटि खालायगासिनो एम.ए. बेखौनो लाना थां। नोंलाय मा सानदों? मम' दखानिखाय नोंना जाम्बा सानदों आरो? नङा, माने आं एसेबां फरायाखै सानदोंमोन। लांफा, बिजों थांफा। आंनाव फन नाम्बार दं, दाहाय फन खालायना ला। औ आब', जागोन दे। हेलौ हेलौ, औ बिग्राय ना? बिग्रायमोन। सोरमोनबा? आं सुदेम दे। सिनाय मोनाखै? अ सुदेम, मामोन? बिग्राय, नों गाबोननि थाखाय आंनि थाखाय एसे सम दिहुननो हागोन ना? ए मामोनबा? नों गाबोन आंजों इउनिभारसिटियाव थांनो हागोन ना? अ इउनिभारसिटियाव? औ आंहाबो थांनो लागा दंमोन र', फर्म फिलाप दंमोन आंनाबो। होनब्लालाय गाबोन थांसै सानैजों। अ दे जागोन दे होमब्लालाय। लाखि सोर नोङो? आं गोरिबखौ बेबायदि अयथासार खालायनानै नों सोर बिराद रंजानाय मोनोना? हेलौ बिग्राय? हेलौ, मा जाखो? हेलौ। शाला गैजारोङि जात। शाला आरो दिनै मम' दखान होफैबावदोंलै। मैया खुन्थाय जानानैबो लाजियाखै नामा बियो? शाला भिखारिफोर लामा मोखां मोखांफोराव बेयाव दखान होनानै डिस्टार्ब खालायगोन। जेब्लासिम नों बिदि होबाय थायो, बिब्दिनो सेफायबाय थागोन आं। भिखारिनि जात।